बोसोर जोबनायनि 2022 जोबनायनि सासेबो गैया माथो आंनि लाइभ स्ट्रिमाव रावबो गैया माथो लाइभ स्ट्रिमाव बयबो पिकनिक जाहैजोबदों नामा लोगोफोर बयबो लाइभ स्ट्रिमाव सासेबो गैया माथो लाइभ स्ट्रिमाव जइन जादो सोर सोर इउटुब नायगासिनो कमेन्ट सोर सोर लाइभ स्ट्रिमाव दं अन्नानै लाइक कमेन्ट खालाम रायजोफोर 2022 जोबनायनि मा प्लान लादों निउ इयाराव रावबो कमेन्ट हराखै माथो कमेन्ट हरदो अन्नानै सोर दं लाइभ स्ट्रिमाव सानै लाइक हरबाय ओमफ्राय कमेन्ट हराखै गोदान बोसोर जोबनायनि पिकनिक जायाखै नामा रावबो 2022 जोबनायनि हाबाब माथो रावबो कमेन्ट हरासै ना कमेन्टानो जाखांफैयाखै ना कमेन्ट खालामफैयाखै कमेन्ट हरदो रायजोफोर कमेन्ट गोदान बोसोरनि पिकनिक जानो बहा प्लान लादों रायजोफोर माथो कमेन्टबो हरला जेबो हरला कमेन्ट हरदो रा सोर सोर दङ नोंथांमोन कमेन्ट गोजांहांबायलै स्ट्रिमखौ नायनानै मिनिगासिनोसो नामाब्रा ओंखारलांजोब्बाय गैला लाइभ स्ट्रिमनिफ्राय ओंखारलांजोब्बाय माथो रायजोफोर कमेन्ट हरदो दे अन्नानै सोर सोर फैदों नायथारनां आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर सोर जइन जादों कमेन्ट हरनायलाय नायनि
लाइक हर लाइक लाइक हरदो माथो कमेन्टबो हरला रावबो कमेन्टआ स' जायाखैना मानो होनबा आंनाव all set रावबो गैला नामा सोर दं लाइभ स्ट्रिमावहाय नालाय बेदर जानायाव बेस्थ' गोजा नामानो मानसिफ्रा दिनलाय बोसोर जोबनायनि बेदर जानायाव बेस्थ' गोजामोन गैला थांजोबलायबाय लाइभ स्ट्रिमनिफ्राय ओंखारलांजोबलायबाय माथो मा रावबो गैया नामा लाइभ स्ट्रिमावलाय रावबो गैया नामा लाइभ स्ट्रिमाव लाइभ स्ट्रिमाव फैदो लोगोफोर लाइभ स्ट्रिमाव रावबो गैया नामा दिनै बन्द' खालामनोसैलां लाइभ स्ट्रिमखौ रावबो गैला फैला माथो